हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफ'टेक यूट्यूब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावनाय जादों मोनसे गोदान कन्टेन्ट्सनि गेजेरजों आरो दिनैनि बे भिडिअनि मेन कन्टेन्ट्सआनो जाहैबाय 25,000 फोरोंगिरिफोरा साख्रिनिफ्राय आउट। स' लोगोफोर दिनै 25,000 फोरोंगिरिफोरा साख्रिनिफ्राय आउट जाबाय आरो बैफोर फोरोंगिरिफोरा मा जाहोननि थाखाय साख्रिनिफ्राय आउट जाखो आरो बे जाथाया बबे जायगायाव जादों बेनि सोमोन्दै आङो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फारि फारि फोरमायगासिनो दङ। नोंथांमोना बे भिडिअखौ फारि फारि जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। स' लोगोफोर दिनै एडुकेशन डिपार्टमेन्टआव एबा फोरोंगिरि थिसनथायावहाय गोबां केलेंकारि जानायखौ जों नुबोगासिनो दङ आरो खोनागासिनो दङ। लोगोफोर भारतनि गुबुन गुबुन रायजो एबा गुबुन गुबुन काउन्सिलावहाय बेफोरबायदि केलेंकारि जानायखौ जोङो सम सम खोनानो मोनबोगासिनो दङ। आसामावबो बेबायदि केलेंकारि जानायखौ जों गोबां नुबोबाय। मैयासो आं नोंथांमोननि थाखाय मोनसे इउटुबाव भिडिअ हगारदोंमोन। बेवहाय आसामनि सीएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिडियानि सिगाङावहाय मोनसे खोथा फोरमायदोंमोन जे कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलावहाय मोनसे एपइन्टमेन्ट होनाय जादोंमोन। जायफोर एपइन्टमेन्ट होनायावहाय टेट पास नङै केन्डिडेटफोराबो एपइन्टमेन्टखौ मोनदोंमोन एबा टेट क्वालिफायानो नङा बेफोर केन्डिडेटफोरानो एपइन्टमेन्टखौ लादोंमोन आरो बियो मोनसे गेदेर प्रब्लेम सोमजिहोदोंमन। दा बेबो मोनसे गेदेर केलेंकारि लोगोफोर। मानो होनोब्ला फोरोंगिरि साख्रि मावनो थाखाय टेट क्वालिफाइ जानांगौ, लोगोसे बिएड डिएलएड बेफोर थानाय जानांगौ, अब्लासो फोरोंगिरिनि साख्रि मावनो हायो। दा लोगोफोर नैबे 25,000 इलिगेल हिसाबै फोरोंगिरिनि साख्रि लानायफोरखौ दिनैहाय साख्रिनिफ्राय आउट खालामनाय जाबाय लोगोफोर। आरो बैफोर 25,000 फोरोंगिरिफोरा जेब्ला एपइन्टमेन्ट मोनदोंमोन बै एपइन्टमेन्ट मोननाय समनिफ्राय दिनैसिम बिथांमोना 8 बोसोर जाबाय एबा 8 बोसोर जाबाय आरो बे 8 बोसोरनि गेजेरावहाय जेसेबां सेलारि लादोंमोन, जेसेबां बेथन जादोंमोन आरो बैफोर बेथन जानायजों लोगोसे 12% सुदबो होबावनांगोन बिथांमोना आरो बेखौ दान मोनसेनि गेजेरावनो बिथांमोना होफिननांगौ। 8 बोसोर जेसेबां सेलारि जादोंमोन बै सेलारिजों लोगोसे 12% सुद एबा इन्ट्रेस्ट बिथांमोना हरफिननांगोन। सरकारनो बैफोर थाखाखौ हरफिनजोबनांगोन बिथांमोना। दा बे केलेंकारिया 2016नि बियो मोनसे केलेंकारि लोगोफोर। 2016आवनो बेनिफ्राय स्टार्ट जादों बे केलेंकारिया। मानो होनोब्ला 2016आव मोनसे एडभार्टाइजमेन्ट ओंखारदोंमोन लोगोफोर आरो बे एडभार्टाइजमेन्टआवहाय 24,640टा पस्टनि मोनसे भेकेन्ट पस्टनि एडभार्टाइजमेन्ट लोगोफोर बेवहाय। आरो बे एडभार्टाइजमेन्टआव एपइन्टमेन्ट लादोंमोन 25,753 लोगोफोर। दा नोंथांमोना नुनो मोनबाय बेवहायनो मोनसे गेदेर केलेंकारि दंखायो। पस्टआनो 24,640ल', बेनिख्रुइ बांसिन माब्रै एपइन्टमेन्ट मोनखो, बियो मोनसे गेदेर केलेंकारि लोगोफोर। आरो बे केलेंकारिया जादों लोगोफोर, बे जाहैबाय सोनाब बेंगल एबा वेस्ट बेंगलाव बे जाथाया जादों लोगोफोर। सोनाब बेंगलनि बे जाथायानो भारतनि गुबुन गुबुन निउस मिडियानि गेजेरजों बियो प्रसार जाबाय लोगोफोर। निउस मिडियानि गेजेरजों बियो ओंखारदों एबा फोसावजादों। दा बे निउस मिडियानि गेजेरजों मा खोथा प्रसार जादों, मा इलिगेलनि सोमोन्दै फोरमायनाय जादों बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। दा लोगोफोर बे केलेंकारिनि जानाखि इलिगेल टिचारफोरखौ हमनाय, बे हमनाया आसामावबो बेबायदिनो गोबां केलेंकारि जानाय दङ एबा जोङो सम सम खोनानो मोनो। थिग बेबायदिनो बेनि गोहोमा BTCआवबो फैगोन नामा? दा BTCआवबो जों खोनानो मोनो निउस मिडियानि गेजेरजों माने उइदाउट टेट, उइदाउट डिएलएड, उइदाउट बिएड बेबायदिनो गोबां एपइन्टमेन्ट लानाय दङ। NCT नर्म्सखौ फुलफिल खालामाबालानो साख्रि लानाय दङ। दा बैफोरनि एगेन्स्टआव माबा मोनसे गभर्नमेन्टआ स्टेप लागोन नामा? बर्थमान दा लायाखैब्लाबो बोसोरनै, बोसोरथाम एबा 10 बोसोरनि उनावहाय बा 8 बोसोरनि उनावहाय बिथांमोननि एगेन्स्टआव माबा मोनसे स्टेप लाहैगोन नामा? दा जों बेखौ साननो गोनां जायो लोगोफोर। दा नैबे 25,000 फोरोंगिरिफोरखौ आउट खालामनायनि बे निउसखौ जोङो खोनानानै दा लोगोफोर मोनसे समाव बे जाहैनोबो हागौ खोमा, जों बेखौ दा बुंनो हाथ'वा। दा लोगोफोर फैदो नैबे मिडियानि गेजेरजों मा निउस प्रसार जादों जों बेखौ एसे नायनानै लादिनि। स' लोगोफोर बेवहाय निउस 18 आसामाव बियो मोनसे प्रसार जादों लोगोफोर। बेवहाय लिरदों 12% हारै 8 बोसोर जेसेबां दरमाहा लादों एबा बेथन लादों बेखौ सुख'फिनजोबनांसिगोन आरो बेखौ सरकारनो होफिननांसिगोन। 25,000 फोरोंगिरिफोरा इलिगेल भाबै बेखौ एपइन्टमेन्टखौ लादोंमोन लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों, बेवहाय स्क्रिनावनो होनाय जादों, बेवहाय मिडियानि गेजेरजों बेखौ प्रसार खालामनाय जादों। आरो मिडियानि जानाखि भिडिअ आरो अडिअ क्लिप बेखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनाय जादों। नोंथांमोना बेयाव थांनानैब्लाबो बेनि फुल डिटेल्सखौ नायनो हागोन आरो मिडियानि भिडिअ आरो अडिअ क्लिपखौबो नोंथांमोना नायनो हागोन।
बेवहाय लोगोफोर टाइम्स 8 मिडियायावबो बियो बेरखांदों लोगोफोर नोंथांमोना निबाव नुनो मोनदों 2016 सनर निजुक्ति पाइसिल एहकल हिक्कगे 2016 आवनो बिथांमोना एपइन्टमेन्टखौ लादोंमोन दिनैहाय 8 बोसोर बिथांमोना बिन्दास सेलारि जागासिनो दंमोन बिथांमोना हाजार लाख थाखा दा बैफोर लाख थाखाखौ बिथांमोना 12% सुदै बिथांमोना हरफिननांसिगोन लोगोफोर बेवहाय उच्च न्यायालय गुरुत्वपूर्ण राय दि এই শিক্ষক নিযুক্তি অবৈধ ঘোষণা কৰে बेवहाय लोगोफोर हाई कर्टआ एबा कलकाता हाई कर्टआ वेस्ट बेंगलनि कलकाता हाई कर्टआ बिनि रायदानखौ होनाय जादों आरो बे रायदानखौ होनायाव ओरैबायदि होदों जे बैफोर 25,000 निख्रुइ बांसिन फोरोंगिरिफोरा अबैध भाबै एबा इलिगेल हिसाबै बिथांमोना एपइन्टमेन्टखौ लादोंमोन आरो बे एपइन्टमेन्ट लानायखौ अबैध होननानै दिनैहाय घोषणा एबा फोसावनाय जाबाय आरो बे फोसावनायनिफ्रायनो दिनै 25,000 फोरोंगिरिफोरा दिनैहाय साख्रिनिफ्राय आउट अनारेबल जास्टिस देबांक बासक आरो मोहम्मद साब्बार रशिद बेफोर सानै जास्टिसफोरा बिनि रायदानखौ होदों बिनि फाइनाल डिसिजनखौ होदों आरो बे फाइनाल डिसिजन होनायनिफ्रायनो 25,000 इलिगेल भाबै एपइन्टमेन्ट लानाय फोरोंगिरिफोरखौ साख्रिनिफ्राय आउट खालामनाय जाबाय लोगोफोर बिनि उनावहाय दा इकनमिक्स टाइम्सआवबो बे निउसआ प्रचार जादों लोगोफोर नोंथांमोना निबाव नुनो मोनदों दा इकनमिक्स टाइम्स बेवहायनो गासैबो खोथाया मेनसन दंजोबो लोगोफोर बेवहाय लिरनाय दङ दा केलकाता हाई कोर्ट डिक्लेयार अल एपइन्टमेन्ट null and void in that 2016 SSC recruitment for the West Bengal Government School. So लोगोफोर वेस्ट बेंगलनि गभर्नमेन्ट स्कुलावहाय SSC नि गेजेरजों 2016 आवहाय मोनसे टिचारनि रिक्रुटमेन्ट होनाय जादोंमोन आरो बे टिचारनि रिक्रुटमेन्ट होनायखौ इलिगेल हिसाबै एपइन्टमेन्ट होनाय होननानै केलकाता हाई कर्टआ बेखौ फोसावनानै होनाय जाबाय लोगोफोर बेवहाय गासिबो खोथायानो लिरनाय दंजोबो नोंथांमोना बेखौ फारि फरायजोबनानै नायब्लानो नोंथांमोना नुनो मोनगोन वेस्ट बेंगलावहाय मोनसे SLST नि गेजेरजों मोनसे एग्जाम कन्डाक्ट खालामनाय जायो आरो बे एग्जामा 24,640 टा भेकेन्ट पस्टनि थाखाय जादोंमोन लोगोफोर आरो बे एग्जामाव टटेल 23 लाख केन्डिडेटफोरा जिरायदोंमोन लोगोफोर आरो बे 23 लाख केन्डिडेटफोर जिरायनायनि गेजेराव जायफोर केन्डिडेटफोरा एग्जामखौ क्वालिफाइ जादोंमोन बै एग्जामाव क्वालिफाइ जानाय केन्डिडेटफ्रासो माखासे बिथांमोना एपइन्टमेन्टखौ मोनाखैमोन आरो जायफोर केन्डिडेटफ्रा क्वालिफाइ जायाखैमोन बिथांमोनासो एपइन्टमेन्टखौ मोननो हादोंमोन आरो सोरबा OMR सिटआवहाय ब्लेंक दोनबोनायफ्रानो एपइन्टमेन्टखौ मोन्दोंमोन होननानै बेहाय दिनैहाय मिडियानि गेजेरजों बियो प्रचार जादों लोगोफोर बेखौ नोंथांमोना फरायनानै नायजोबदो मोजाङै बेवहाय फार्मार जानाखि एडुकेशन मिनिस्टार बे एडुकेशन मिनिस्टाराबो बे केलेंकारिनि थाखाय बिथाङा जेलबो जानांदोंमोन बेनो जाहैबाय पार्था चेटार्जी वेस्ट बेंगलनि फर्मार एडुकेशन मिनिस्टार 2016 नि बिथाङा गोबां लाख थाखा लानानै साख्रि होदोंमोन लोगोफोर एपइन्टमेन्ट होदोंमोन वेस्ट बेंगलावहाय इलिगेल हिसाबै बिथाङा एपइन्टमेन्टखौ होदोंमोन दा बेनि थाखायनो बिथाङा मोनसे इंक्वायरि जादोंमोन आरो इंक्वायरि जानायावहाय केलकाता रेसिडेन्सनिफ्राय बिथांनि न'निफ्राय गोबां लाख थाखा मोननाय जादोंमोन आरो जुवेलारिसबो मोननाय जादोंमोन लोगोफोर नोंथांमोना नैबे आर्टिकेलखौ मोजाङै फरायनानै नायबानो जाबाय दा बेवहायनो गासिबो खोथायानो मेनसन दंजोबो दा लोगोफोर बियो मोनसे गेदेर केलेंकारि लोगोफोर दा बेनि थाखायनो जोंनि भारताव एबा जोंनि आसामाव आरो जोंनि BTC आव बेबायदिनो एडुकेशन लाइनावहाय बा क्वालिटी एडुकेशनखौ जेखौ होनांगौमोन बेनि थाखाय दिनैहाय बन्चित जानानै थागासिनो दङ जों बेनिखायनो जोंनि एडुकेशन सेक्टरा दिनैहाय जौगानो हायाखै लोगोफोर बेफोरबायदि इलिगेल हिसाबै एपइन्टमेन्ट होनायनि थाखाय दिनैहाय BTC आवबो बेबायदिनो गोबां इलिगेल एपइन्टमेन्ट होनाय दङ बिनि सायाव मोजाङै CBI इंक्वायरि जुदि खालामनांगौब्ला गोबां फोरोंगिरिफ्रानो दिनै साख्रिनिफ्राय आउट जागोन लोगोफोर आरो बियो मोनसे समाव जाहैनोबो हागौ लोगोफोर मानो होनोब्ला सरकारा फैयो थाङो मोनसे समावहाय ओरैबायदि मोनसे सरकार फैगोन जे जेसेबां जन BTC आवहाय रिक्रुटमेन्ट होनाय जादोंमोन दा बैफोरनि सायाव मोजाङै जुदि सालिजारि इंक्वायरि खालामनाय जायोब्ला CBI इंक्वायरि खालामनाय जायोब्ला अब्ला गासिबो मोनफा बेयो सोराङाव फैजोबगोन दा लोगोफोर जों बेखौ बुंनो हाथ'वा बबे समाव माब्ला बेफोरबायदि केलेंकारिया सोराङाव फैगोन जों बेखौ बुंनो हाथ'वा लोगोफोर स' लोगोफोर बेखिनियानोसैमोन दा वेस्ट बेंगलाव जानाय बे जाथायनि गेजेरजों आसामनि आरो BTC नि माखासे टिचार रिक्रुटमेन्टनि सोमोन्दै आं नोंथांमोननो रुजुनानै फोरमायबाय दा लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसैमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे नोंथांमोना बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों থেংক ইউ হেল্ল' বন্ধুসকল আপোনালোকক বড়ো ইনফ'টেক ইউটিউব চেনেলত ৱেলকাম কৰা হ'ল আজি মই আপোনালোকৰ কাৰণে এটা নতুনকৈ ভিডিঅ' অনা হৈছে এটা নতুন কণ্টেণ্টছৰ জৰিয়তে আৰু আজিৰ ভিডিঅ'ৰ মেইন কণ্টেণ্টছটো সেইটোৱে যে 25,000 শিক্ষকসকলক চাকৰিৰ পৰা আউট কৰিলে চ' বন্ধুসকল আজি 25,000 শিক্ষকসকলক চাকৰিৰ পৰা আউট কৰিলে আৰু এইটো কিহৰ কাৰণে আউট কৰিলে কাৰণটো কি হয় আৰু এইটো কোনটো ষ্টেটত এইটো হৈছে সেইটো সম্পূৰ্ণ ডিটেইলছটো আপোনালোকক জনাই দি আছোঁ আপোনালোকে ভিডিঅ'টো সম্পূৰ্ণ চাই যাব
সো বন্ধুসকল আমাৰ এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টত টিচাৰ ৰিক্ৰুটমেণ্টত বহুত ডাঙৰ কেলেংকাৰী চলি আছে বন্ধুসকল এইটো আমাৰ ভাৰতৰ বিভিন্ন ষ্টেটত এইটো হৈ আছে আৰু অসমতো এইটো হৈছে যোৱাকালি ইউটিউবত মই এটা ভিডিঅ' দিছিলোঁ ইয়াতে অসমৰ CM ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই মিডিয়াত এটা মন্তব্য ৰাখিছে আৰু তেখেতে কৈছে যে টেট পাছ নোহোৱা কেণ্ডিডেটবিলাকক এপইণ্টমেণ্ট পাইছিলে বা চাকৰিটো পাইছিলে আৰু সেইটো কাৰ্বি আংলং অট'নমাছ কাউন্সিলত সেইটো ঘটনাটো হৈছে চ' ইয়াৰ কাৰণে বহুত ডাঙৰ প্ৰব্লেম হৈ গৈছিলে এতিয়া আমি গম পাওঁ টেট পাছ নথকা DLED BEd নথকা কেণ্ডিডেটবিলাকে টিচাৰ ৰিক্ৰুটমেণ্টটো বা টিচিঙৰ চাকৰি কৰিব নোৱাৰে এতিয়া টেট পাছ নোহোৱা কেণ্ডিডেটবিলাকে কেনেকৈ চাকৰিটো কৰিলে সেইটো এটা বহুত ডাঙৰ কেলেংকাৰী হয় বন্ধুসকল এতিয়া য'ত মানে 25,000 শিক্ষকসকলক চাকৰিৰ পৰা আউট কৰিলে সেইটো হ'ল ৱেষ্ট বেংগলৰ এইটো এটা ঘটনা হয় বন্ধুসকল ৱেষ্ট বেংগলৰ এটা 2016ত এটা টিচাৰ ৰিক্ৰুটমেণ্ট দিয়া হৈছিলে আৰু 2016ত টোটেল পোষ্ট আছিলে 24,640 আৰু ইয়াতে টোটেল নিযুক্তি দিছে এপইণ্টমেণ্ট দিছে 25,753 মানে যিমানটা পোষ্ট ওলাইছে এই পোষ্টত বেছি এপইণ্টমেণ্ট দিয়া হৈছিলে চ' ইয়াৰ কাৰণে আমাৰ কেলকাতা হাইকোৰ্টে এটা ৰায়দান দিছে আৰু এই ৰায়দানত 2016ত যিমানটা চাকৰি পোৱা আছিলে এপইণ্টমেণ্ট পোৱা আছিলে টিচাৰ ৰিক্ৰুটমেণ্টত তেখেতসকলে সকলো অবৈধ হয় বুলি কলকাতা হাইকোৰ্টে সেইটো ৰায়দানটো দিছে এতিয়া 25,000 শিক্ষকসকলে কেনেকৈ চাকৰিটো পালে এইটো এটা বহুত ডাঙৰ এটা স্কেম হয় বন্ধুসকল এতিয়া আপোনালোকে এইটো চাব ইয়াতে অসমৰ বিভিন্ন নিউজ মিডিয়াত সেইটো খবৰটো এইটো প্ৰচাৰ হৈছে আমাৰ অসমৰ নিউজ 18 অসমত এইটো প্ৰচাৰ হৈছে আপোনালোকে এইটো চাব এইটো ফুল অডিঅ' ভিডিঅ' ক্লিপটো মই ভিডিঅ' ডিছক্ৰিপশ্যনত দি দিছোঁ নিউজৰ কি কথাটো কোৱা হৈছে মিডিয়াত কি কথাটো উল্লেখ কৰা হৈছে সেইটো আপোনালোকে ডিছক্ৰিপশ্যনত যায় এইটো লিংকত সোমাই মিডিয়াৰ ৰিপৰ্টবিলাক আপোনালোকে চাব পাৰিব ইয়াতে কৈছে আমাৰ 2016 চনত যিমানজন টিচাৰ নিযুক্তি পাইছিলে সেইটো সব অবৈধভাৱে নিযুক্তি পোৱা বুলি আমাৰ কেলকাতা হাইকোৰ্টে এইটো ৰায়দানটো দিছে উচ্চ ন্যায়ালয়ৰ গুৰুত্বপূৰ্ণ ৰায়দানটো দিয়াৰ পাছতে এই 25,000 শিক্ষকসকলৰ মানে হাহাকাৰ তেখেতসকলে যিমান চেলাৰীটো লৈছিলে 8 বছৰৰ ভিতৰত সেই চেলাৰীটো সব মানে ৰিটাৰ্ণ দিব লাগে লগতে আৰু 12% আৰু ইণ্টাৰেষ্টটো দিব লাগিব চ' বন্ধুসকল ইয়াতে দা ইকনমিক টাইমছত এইটো গোটেইকেইটা ডিটেইলছটো ইয়াতে লিখা আছে বন্ধুসকল ইয়াতে 22 এপ্ৰিলত সেইটো ৰিপৰ্টটো দিছে এইটো দ্য কেলকাতা হাইকোৰ্ট ডিক্লেয়াৰ অল এপইণ্টমেণ্ট নুল এণ্ড void in the 2016 SSC recruitment for the West Bengal Government School. ইয়াতে West Bengal Government Schoolত 2016ত SSC আণ্ডাৰত মানে টিচাৰ এপইণ্টমেণ্ট দিয়া হৈছিলে আৰু টিচাৰ এপইণ্টমেণ্টটো সকলো মানে ইলিগেল এপইণ্টমেণ্ট হয় সেইটো এতিয়া কেলকাতা হাইকোৰ্টে এইটো ফাইনেল জাজমেণ্টটো দি দিছে ৱেষ্ট বেংগলত এটা ইণ্টাৰভিউ হয় এটা এক্সাম হয় SLSTৰ ভিতৰত 2016ত এইটো ইণ্টাৰভিউটো হৈছিলে আৰু টোটেল পোষ্টটো আছিলে 24,640 24,640 পোষ্টত যিমান পোষ্ট আছিলে সেই পোষ্টত মানে 2016ৰ এইটো গোটেইকেইটা ইলিগেল হিচাপত এইটো এপইণ্টমেণ্ট পাইছিলে আৰু সেই এক্সামৰ টোটেল 23 লাখ কেণ্ডিডেটবিলাকে এইটো এক্সামত এপিয়াৰ হৈছিলে আৰু ইয়াতে বহুত এনেকুৱা কেণ্ডিডেট আছে কিছুমানে OMR চিটটো ব্লেংক ৰাখি আহিছে কিছুমান এক্সামে দিয়া নাই যি মানে কোৱালিফাই কেণ্ডিডেট তেখেতসকলে এপইণ্টমেণ্ট নোপোৱাকৈ যোন মানে কোৱালিফাই নোহোৱা কেণ্ডিডেট তেখেতসকলেহে এপইণ্টমেণ্ট পাইছিলে আৰু ইয়াৰ কাৰণে কেলকাতা হাইকোৰ্টত এইটো কেছ কৰা হৈছিলে এইটো সুপ্ৰিম কোৰ্টতো গৈছে এতিয়া আজি 8 বছৰৰ পিছত সেইটো ফাইনেল ৰায়দানটো দিয়া হৈছে চ' এই কেলেংকাৰীৰ কাৰণে 2016ৰ এডুকেশ্যন মিনিষ্টাৰ ৱেষ্ট বেংগলৰ পাৰ্থা চেটাৰ্জী এটা জেল খাব লগা হৈছে মানে এৰেষ্টেড হৈছে এইটো তেখেতে মানে বহুত লাখ টকা দি মানে চাকৰিটো দিছিলে এডুকেশ্যন মিনিষ্টাৰ পাৰ্থা চেটাৰ্জীয়ে মানে ঘুষ লৈ মানে চাকৰিটো দিছিলে আৰু ইয়াৰ এটা ইনকুৱাৰী চলিছিলে আৰু ইনকুৱাৰী হোৱাতে তেখেতৰ যোনটো ঘৰ ৰেচিডেন্স কেলকাতা ৰেচিডেন্স সেই ৰেচিডেন্সৰ পৰা লাখ টকা উদ্ধাৰ হৈছে আৰু জুৱেলাৰীছো পাইছে চ' ইয়াৰ কাৰণে তেখেতক মানে জেলত ভৰাইছে আৰু জেলত ভৰাৰ পিছত যিমানজন টিচাৰ নিযুক্তি পোৱা আছিলে সেই নিযুক্তি পোৱাটো আজি 8 বছৰৰ পিছত তেখেতসকলক গোটেইকেইটা টিচাৰ বিলাকক 25,000 টিচাৰবিলাকক আজি চাকৰিৰ পৰা আউট কৰিলে এইটো বহুত এটা ডাঙৰ ঘটনা হয় এতিয়া আমাৰ অসমতো আৰু BTC
ভালকে যদি ইনকুৱাৰী হয় এনেকুৱাই মানে বহুত অবৈধ বাবদ টিচাৰ নিযুক্তি পোৱা বহুত কেণ্ডিডেট ওলাব কিয়নো গভৰ্ণমেণ্টটো আহে আৰু যায় কোনোবা এটা গভৰ্ণমেণ্টত যদি এইটো ভালকে যদি ইনকুৱাৰী কৰে তেনেহ'লে বহুত এনেকুৱা ইলিগেল টিচাৰ ওলাব ইলিগেল হিচাপত এপইণ্টমেণ্ট পোৱা এনেকুৱা চাকৰি লোৱা বহুত এনেকুৱা কেণ্ডিডেট ওলাব তেখেতসকলে গোটেইকেইটা মানে পোহৰত এইটো আহি যাব কেতিয়াবা নিউজৰ কেতিয়াবা মিডিয়াৰ এইটো ছ'চিয়েল মিডিয়াৰ এইটো প্ৰচাৰ হয় এইটো আমি সকলো গম পাওঁ এইটো এটা বহুত দুখ লগা কথা বন্ধুসকল মানে এডুকেশ্যন লাইনৰ এনেকুৱা ইলিগেল হিচাপত কিয় এপইণ্টমেণ্ট দিব লাগে আজিৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক আমাৰ ফিউচাৰৰ এটা মানে সম্পদ হয় তেখেতসকলক যদি এটা গুণগত শিক্ষা দিব লাগে তেনেহ'লে গুণগত মানে কোৱালিটি টিচাৰবিলাকক এপইণ্টমেণ্ট দিব লাগিব কোৱালিটি টিচাৰক এপইণ্টমেণ্ট দিলেহে কোৱালিটি মানে ষ্টুডেণ্টৰ প্ৰডাকশ্যন হ'ব এডুকেশ্যন লাইনৰ এনেকুৱা কৰাটো বহুত এটা দুৰ্ভাগ্যজনক বহুত এটা মানে দুখ লগা কথা এডুকেশ্যন লাইনৰ এনেকুৱা কৰিবই নালাগে কোনো কাৰণতো কৰিব নালাগে চ' বন্ধুসকল এইখিনি আছিল এইটো বহুত দুখ পাইছোঁ এডুকেশ্যন লাইনৰ এনেকুৱা কৰাটো বহুত মানে দুখ লগা কথা চ' বন্ধুসকল এইখিনি আছিল ভিডিঅ'টো আপোনালোকে ভিডিঅ'টো ভাল লাগিছে যদি লাইক এণ্ড শ্বেয়াৰ কৰি দিব লগতে এইটো চেনেলত নতুনকৈ আহিছে যদি আপোনালোকে চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি ৰাখিব চ' বন্ধুসকল আজিৰ ভিডিঅ'টি এইখিনিয়ে থেংক ইউ গোজেণ্টাম